खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 16 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 16 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि 3000 नोंथांमोना फैसा मोननो हागोन नालाय, दा बेनि बागैबो आं नोंथांमोननिसिम गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय PM किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। ओरैहाय बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि थाखायबो आं नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बिनि अनगायैबो सरकारि फायखानानि बागै, रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायनि बागै, रेशन कार्डआव नाम सोसननायनि बागै, जब कार्डनि गोदान एप्लाइनि बागै, दा बिनि अनगायैबो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि जा नोंथांमोननिसिम 3000 फैसा सोनानै होगोन होननानै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नङा होमबा इलेक्सननि समाव। दा बेनिखायनो नोंथांमोना 3000 फैसाखौ माब्लानिफ्राय मोननो हागोन। दाथ' नोंथांमोना खौरां बिजाबाव खोनानो मोन्दों जानांगौ नैबे आगस्ट मासनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' मोनसिगोन, नाथायबा 1250 थाखा फैसाखौसो मोनगोन होननानै। दा बिनिखायनो 3000 फैसाखौ अब्ला नोंथांमोना माब्ला मोननो हागोन। दा बिनि थाखाय जोंनि नैबे आसामनि जा जोंहा बाजेट जानो थांगासिनो दङ, जुलाइनि 6 थारिखनिफ्राय जागोन बेखौ खोनानो मोननाय जादों। दा बेवहाय माने अरुणोदय स्किमनि थाखायबो माने बाजेटखौ लागोनखौ खोनानो मोननाय जादों। ओरैनोथ' बाजेटखौथ' लाखानांगोनखा अरुणोदय स्किमनि थाखायबो, अब्लाबो माने फैसा बारायनायनि थाखायबो माने बाजेटखौ लागोन बेबायदि एसे खोनानो मोननाय जादों आरो। दा बियो खोनानाया माने कनफार्म जागोन ना जाया, नंगुबै जागोन ना जाया, बेखौ जोङो जुलाइ मासावसो मिथिना मोननो हासिगोन। जुदि नैबे आसाम सरकारा अरुणोदय स्किमनि फैसा बारायनायनि थाखायबो जुदि बाजेटखौ लायोबा, जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै 1500 खालामसिगोन, 2000 खालामसिगोन, बेबादिनि थाखाय बिथांमोना बाजेट लायोबा नोंथांमोननि निसय नैबे अरुणोदय स्किमनि फैसाया देग्लाय बोसोरनिफ्रायनो बारायगोन। नाथायबा हांगासिनो 3000 जाहैनाय नङा। आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों। हांगासिनो नोंथांमोना मास मोनसेयाव 3000 खरि फैसाखौ मोननो हानाय नङा। नाथायबा देग्लाय बोसोराव नैबे 1250 थाखानिफ्राय बियो बारायनानै माने 1500 जाहैनाय एबा 2000 जाहैनाय बेबायदि एसे माने जाहैगोनखौ जोङो खोनानो मोननाय जादों। दा बियो खोनानाय बाथ्राफ्रा नंगुबै जागोन ना जाया बेखौ नोंथांमोना जुलाइ माससिम नेनो नांसिगोन। जुलाइनि गिबि सप्तायावनो नोंथांमोना मिथिना मोनजोबनो हागोन। दा बे जाहैबाय अरुणोदय स्किमनिया। दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' 3 थारिख 4 थारिख आगस्टआव सोगोन बेबादिथ' बिथांमोना बाथ्राखौ बुंदों नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोरनिया आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैया, नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा। नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थाथारनाय जानांगोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो थाखाय। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना गावबागावनि बेंकआव थांनानै गोख्रैनो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहैबानो जाबाय। दा बेथ' जाहैबाय नैबे अरुणोदय स्किमनिया। दा बेनिफ्राय गोदान एप्लाइनि बागैबो आं खोन्थाहरखानोसै। गोदान एप्लाइबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ। जायखिजाया देग्लाय बोसोरावनो नैबे अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ जागासिनो दङ एबा जानो थांगासिनो दङ होननानै नोंथांमोना बेखौ साननानै लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय नैबे PM किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना नैबे जुननि 20 थारिखआव मोननो थांगासिनो दङ। नोंथांमोना माने बारा गोबाव गैला, जोंहा दिनै जुननि 16 थारिख जाबाय नालाय। दा बेनिखायनो सानब्रैनि गेजेरावनो नोंथांमोना मोननो हागोन। माने सानब्रैल'सो नोंथांमोना नेनो नांसिगोन। जुननि 20 थारिखआवनो PM किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। जोंहा दायो खालार एबा डेटआ कनफार्म जाखाबाय। जोंनि नैबे भारत सरकारानो बे डेटखौ जोंहा होखाबाय। दा बेथ' जाहैबाय PM किसाननि मोनसे गोजोनथाव रादाबा। दा बेनिफ्राय रेशन कार्डनि बागै दानिया आं खोन्थाहरनोसै। रेशन कार्डनि थाखाय जोंहा दासान्दि KYC होनाया सोलिगासिनो दङ। दा KYCआ न'खरनि गासिबो सोद्रोमाफ्रा नोंथांमोना KYCखौ होनांगौ। जेनेबा रेशन कार्डआवथ' सोर नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै माइरंखौ मोनो। दा बिनि जोंहा नाम लिस्टआथ' थाखाय नङा होमबा रेशन कार्डआव। दा बे रेशन कार्डआव सोर नोंथांमोननि नामा दङ। दा बे नाम थानाय नोंथांमोना गासिबो KYCखौ होनानै लानांगौ। जुदि नोंथांमोना KYCखौ होनानै लायाखैबा, आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना KYC सिगाङाव होखांबायमोन, दा नोंथांमोननिया जेनेबा KYC होफिननांगौ जानानै फैदोंबाबो बिनि जोंहा लिस्टआ ओंखारना फैखादों। दा बेनिखायनो बे लिस्टफोरखौबो नोंथांमोना एसे नोजोर बोनानै नायबानो जाबाय। दा बेवहाय जेनेबा न'खरसेयावनो सोरनाबा KYC होनाया जाबाय, सोरनाबा होनाया जायाखै, बेबायदि जोंहा जानानै दङ। दा बेखौ नोंथांमोना एसे माने ध्यान होबानो जाबाय नोंथांमोना। रेशन कार्डआथ' मोनसेयानो, नाथायबा रेशन कार्डआव जोंहा खैजनबानि जेनेबा न'खराव साबा मानसि फेमिलि मेम्बार दंबा, न'खराव साबा दङबा, दा बे साबानि नामाबो जोंहा रेशन कार्डआव थायो नङा होमबा।
दा बेनिखायनो बे न'खरनि साबानि बिथोरावबाबो सोरनियाबा जेनेबा केवाइसि होनाया जादों सोरनाबा जायाखै बेबायदि जोंहा जानानै दङ दा बेफोरखौ नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय दा जायफोर नोंथांमोननि केवाइसि होनाया जायाखै नोंथांमोना होनानै लानो नांगोन जोंहा नाम लिस्टबो ओंखारना फैदों बेखौ नोंथांमोना एसे खबर लानानै जेनेबा सोंस्लुनानै जेनेबा केवाइसि होनाया जोंनिया जाजोबना जाजोबाखै बेफोरखौ एसे सोंनानै नोंथांमोना लालायबानो जाबाय जोंहा दासान्दि बिनि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दङ केवाइसि होनाया जोंहा सोलिगासिनो दङ नैबे रेशन कार्डनि थाखाय दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ आरो बिनिफ्राय गोजानाव थानाय मानसिफ्राथ' जेनेबा रेशन कार्डआवथ' नाम्बार दङ नाथायबा सोद्रोमाफ्रा एबा मेम्बारफ्रा न'खरनि सोद्रोमा सोरबा सासे बहाबा गोजानाव दंहैयो फैनो हालाबा दा बेयो केवाइसिखौ होनो मोननाय जायाबा दा बिथांनि नामा नैबे रेशन कार्डनिफ्राय दानजानायनि चान्सआव दङसै दायो आरो दानजागोन बायदिखौनो जोंहा सरकारा दायो बेखौ बुंखादों अब्लाबो न'खरनि जाखिनि नोंथांमोना केवाइसिखौ होनो मोनबाय नोंथांमोनाथ' मोननो हागोन रेशन कार्डनि जै माइरं दालिसिनि जा नोंथांमोना मुलाम्फा मोनगासिनो दं बेखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बेनिखायनो आं खावलायदों आरो नोंथांमोना रेशन कार्डखौ बयबो केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोननि केवाइसि होनाया जायाखै नोंथांमोना दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय रेशन कार्डनिया दा रेशन कार्डनि गोदान एप्लाइनि बागैबो नोंथांमोना एसे उनावनो एप्लाइ खालामनो हासिगोन नाम सोसननाय बायदिसिनाखौथ' नोंथांमोना सिगाङाव गोबाङानो खालामना लादों नङा होमबा दा अब्लाबो नोंथांमोना नाम सोसननायनि हाबाफारिखौ खालामनानै लाफिननो हागोन जेनेबा न'खराव सोद्रोमा बारायफैबायबा एबा सोरबाफोर जेनेबा बिहामजो फैबायानो जा नङाबा जोनोम जाबाय गथ' फिसायानो जा जेनेबा बेबायदिनो गथ' फिसायाबो जानाय बैसोनि जाहैबाय देरबाय दा अब्ला नोंथांमोना सोसननांगौ जाया नङा होमबा रेशन कार्डआव नोंथांमोना नामखौ सोसननांगौ जायो दा बे रेशन कार्डआव नाम सोसननायनि हाबाफारिखौ नोंथांमोना मावनानै लानो हागोन एसे उननिफ्रायनो ओरैनोथ' जोंहा एसे सिगाङाव जानानै थांखांबाय अब्लाबो नोंथांमोना मावनानै लाफिननो हागोन नोंथांमोना एसे समखौल' नेबानो जाबाय नोंथांमोना नामखौ सोसनना लाफिनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोननि नामा रेशन कार्डआव गैया दा बिनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइखौथ' नोंथांमोना खालामनो हाखासिगोन एसे उनावनो आं नोंथांमोननिसिम बेखौ भिडिअ बानायना खोन्थाहरनाय जागोन नोंथांमोना एसे समखौ नेबानो जाबाय दा थिग बेबायदिनो जोंहा जब कार्डनि एप्लाइआबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दं केवाइसि होनाया जोंहा दाख्लैबावै जानानै थांबाय ओरैनो खोनाबाय थादों डकुमेन्टस बायदिसिना लांबाय बेबायदि खोनादों अब्लाबो आं माने खबर लाबाय थादों खबरखौ आं मोनथ'नाय जायाखै नैबे जब कार्डनि एप्लाइनि बागै नोंथांमोना एसे समखौ बिनिखायनो नेनो नांसिगोन दा बिनिफ्राय नैबे दालिसिनि संख्रि जानाय थावखौथ' नोंथांमोना मोनखासिगोन आगस्टनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि जानाय थाव नोंथांमोना 1 केजि खरै नोंथांमोना मोनजोबनो हासिगोन दा बिनिफ्राय पिएम उजाला स्किमनि बागै आं नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामनायखौ जागासिनो दं होननानै बुंहरनाय जादोंमोन गमामायैनो जोंहा जागासिनो दं एप्लाइ खालामनाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ खालामनानै नोंथाङा जुदि सेलेक्ट जायोबा नोंथांमोना मोननो हागोन नोंथाङा जुदि एलिजिबोलबा अब्ला नोंथांमोना मासाव साबसिडि हिसाबै गेसनि 370 टाका दा बेबायदि मोननो हायो नोंथांमोननि जायगायाव बेसेबां मोननो हायो आं बेखौथ' दायो थोंजों बुंनो हाया नाथायबा जोंथिं जा मोननो हायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों 370 टाका बेबायदि सोरबा सोरबा मोनो सोरनिबा एसे खम जानो हागौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे पिएम उजाला स्किमनि जाय गेसखौ लायोबा नोंथांमोना साबसिडि मोननो हायो 370 टाका माने नोंथांनि बेंक एकाउन्टआव जा नोंनि बे माबायाव आधारजों लिंक थाया होमबा बेंक एकाउन्टआ दा बेवहाय माने फैसाखौ सोना हरनाय जायो साबसिडिनि फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नैबे जा सीएम ट्रिपल स्किम बिटिसिनि 2 लाख साख्रिनि एबा 2 लाख माबानि साख्रि जालायलांबाय 2 लाख फैसानि जा एप्लाइ बेबो जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दं नोंथांमोना एसे नेबानो जाबाय दा बिनिफ्राय बिटिसिनि साख्रिनि बागैथ' बुंनो थाङोबा मा बुंनो दा बेखौ ओरैनोथ' बिथांमोना रादाय होदोंमोन साख्रि होगोन 5,000 10,000 होननानै नाथायबा दिनैसिमबो गोदान साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फैनायखौ नुनो मोननाय जायाखै आरो सिगाङाव जेसांखिनि जोंहा बिटिसि सरकारनिफ्राय रिक्रुटमेन्ट जादोंमोन दा बिनि गासिबो रिक्रुटमेन्ट प्रसेसआबो थाबथानानै दङ दा बेफोरनि सायाव मा खालामनो नागिरदों सरकारा बिटिसि सरकारा दा बिनि बागै जेबो खबर गैया दा बेखौबा नोंथांमोननिसिम बे बिदिंखौ जों बुंहरखानाय जाबाय गासिबो लाइमोनफ्रा नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै सोंखारिलायनांगोन जेनेबा सिगाङाव दा जा जोंहा थार्ड ग्रेड 4 ग्रेडनि थाखाय रिटेन एग्जाम जानानै थांदोंमोन इन्टारभिउ होनाय जादोंमोन दा बेफोरनि रिजाल्टफोरखौ माब्ला होगोन साख्रिफोरखौ माब्ला होगोन दा बेफोरखौ नोंथांमोना माने खौरां बिजोङाव फैनानै सरकारखौ सोंखारिलायोबा नोंथांमोननिनो थाखायनो मोजां जागोन बियो मानो होनोबा नोंथांमोना गोबां खस्थ' खालामनानै एप्लाइ खालामदोंमोन रिटेन एग्जामखौ फरायनानै नोंथांमोना खस्थ' खालामनानै होदोंमोन इन्टारभिउ नोंथांमोना होदोंमोन दा बेनि फिथाइखौ नोंथांमोना बयबो मोननो लुबैनांगोन आरो नोंथांमोना बेखौ मोननायनि मोन्थायाबो थानांगोन मानो होनोबा नोंथांमोना खस्थ' खालामनानै बयबो गासिबो नोंथांमोना होनाय आरो बे साख्रिखौथ' होनांगोन मानो होनोबा गोबां साख्रियानो लांदां जानानै दं होननानै बेखौ जों खोनानो मोननाय जादों बिटिसि सरकारनि बिथोराव नाथायबा साख्रिनि रिजाल्ट बायदिसिनाखौ दिनैसिमबो मानि थाखाय बिटिसि सरकारा होआखै दा बेखौ नोंथांमोना गासिबो माने ससियेल मिडियायाव फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा नोंथांमोना गासिबो सोंखारिनांगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बयनोबो बुंहरखानाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गोख्रैनो माने फिथाइखौ मोननो हायो
दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय ओरैनो इसेबां माने आपडेट ओंखारना फैयाखै आं नोंथांमोननिसिम गाबोनबो थिग बेबायदिनो आपडेट लाबोना फैनाय जागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो बेनिफ्राय दानिया माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोजां नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखौबाफोर डाउट जानानै दङबा बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो आरो बेनिफ्राय इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय जाहाथे इन्स्टाग्रामाव नोंथांमोना माबाफोर सोंहरनांगौ दङबा नोंथांमोना लोगो रिप्लाइखौ नोंथांमोना मोननो हागोन इन्स्टाग्रामनि लिंकखौ आङो भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों बाथ्रा बुंनायफ्रानो बारा मोजाङै साबजेक्टै लाङासै ओरैबायदि गरमबो जाबाय हाखु दाखुबो आं बाथ्राखौ बुंलायलांबाय खोमा दा जेखियानो जायामोन नोंथांमोना बयबो निमाहा होबानो जाबाय एडजास्ट खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों